नमस्कार मैं हूं आप लोग का दोस्त जेम्स मुसाहारि लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा बे बाबुनियाबो बिफा गैया आरो बेनियाबो बिफा गैया आं दिनै बिफा गैयि जायफोरानोखि बिमा बिफा गैया बिसोरनि थाखाय आं फंनैसो बाथ्रा बुंगोन माबायदि बाथ्रा बिफा बिमा थानानैबो जों माबायदि आरो बिमा बिफा गैयिफोरा माबायदि दुखु मोनो आं बेनि सायाव बाथ्रा बुंगोन ओरैबायदि दुखुनांथाव ओरैबायदि दुख का बात है उसका भी फादर मदर नहीं है फिर मैं क्या बोल सकता है बहुत दुख का बात है मैं आप दोनों के लिए जादू दिखाएगा आं नोंसोर सानैनि थाखाय जादू खोन्थिगोन मोनसे मिथिबाय क्या जादू मेरे को पता नहीं हाँ बाद में आं बेखौनो बुंगोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि दुखुनांथाव नखर दङ जायफोरा बिफा थैनायनि उनाव बिमाया गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनांगौ जायो नंगौना नङा जोबोद दुखु ना नोंसोरो ओरैबायदि दुखु मोनो जायफोरा बिफा बा बिमा गैया बैसोर गथ'फोरनियाव मोनसे साननाय फैयो माबायदि साननाय फैयो गुबुन गथ'फोरखौ लोगो मोनोब्ला मा गेलेनायनि समाव बा गुबुन गथ'फोरजों स्कुलाव थांबा बैसोर गथ'फोरनियाव मोनसे साननाय फैयो आंहाबो बिमा बिफा थानायमोनब्ला आंबो बैसोरबायदि गेलेनो हागौमोन बैसोरनि बायदि ड्रेस मोनगौमोन बिसोर गथ'फोरनियाव गोबां साननाय फैयो आं बेखौ हमदांना मोनो आंहा बिमा बिफा दङ आं बेखौ लानानैनो बिमा बिफा गैयै गथ'फोरखौ लानानैनो आं किसु बाथ्रा बुंगोन नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिनानै ला जाय गथ'आ बिमा बिफा गैया बिसोरनि गोसोआव ओरैबायदि दुखु मोननाय फैयो मोनसे सोरखौबा बिमाया फिसियो सोरखौबा बिबथैया फिसियो ना ओमफ्राय बिबथै आरो बिमाय मोना एसे रायोब्ला जायफोरानोखि बिमा बिफा गैया बैसोर गथ'फ्रा ओरैबायदि दुखु मोनो जोंहा बिफा थानायमोनब्ला जोंखौ दिनै रावबो बिब्दि बुंनाय नङामोन न जोंखौ बिब्दि रायनाय नङामोनबा आइ बाबाखौ गोसोखाङो न बाबुमोन न गोसोखाङो ना दुखु मोनो मोनसे दुखु फैयो गथ'फोरनियाव ओरैबायदि दुखु फैयो बिमा बिफा गैयि गथ'नियाव दा आं बेखौनो बुंगोन दिनै आंहाबो बिमा बिफा दङ आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोना बुजिनानै ला आंहाबो दिनै बिमा बिफा दङ नाथाय आंहा बिमा बिफा थानानै दिनै आङो न'आव थानो मोना आं बिमा बिफाखौ फिसिनो थाखाय गुबुन जायगायाव आङो खामानि मावनो थाङो मानो होनब्ला आंहाबो बिमा बिफा दं नंगौना नङा दिनै बाबुआ नोंहाबो केनेसा ना बाबा गैया दुखु मोनो ना होमबा आंहाबो बिमा बिफा दङ नाथाय आं बिमा बिफा थानानैबो आं बिमा बिफाजों थानो मोना बुजिबाय बाथ्राखौ आंहा बिमा बिफा दङ नाथाय आङो बिमा बिफाजों थानानैबो आङो दिनै बिमा बिफाजों थानो मोनालासिनो गुबुन जायगायाव खामानि मावनानै फैसा आरजिनानै बिमा बिफाखौ फिसिनो गोनां जायो मायबा बुजिदों केनेसा मा बुंनायदों बुजियाखैना मानो होनोब्ला जोङो बिमा बिफा गैयाबाबो बा बाबा गैयाबाबो जों सानबाय थानानै जेबो जालाबाबो नंगौना नङा नंगौना नङा जों अब्ला नोंसोर सानबाय थानानै मा जानो जा बाबा थानायबा जोंखौ बिदि बुंगौमोन बाबा ना जों बिदि सानबाय थायो अब्ला आंबो दिनै बिफा बिमा थानानैबो गुबुन जायगायाव थानांगौ अब्ला एखेसो जाबाय नंगौना नङा समान जाबाय ना बाबु समान जानो जायाखै नोंहाबो बाबा गैया आंहा बाबा थानानैबो आं आइ बाबाजों थानो मोना नंगौना होमबा आंबो आइ बाबा थानानैबो आंबो आइ बाबाजोंसो थायै मोनजानांगौमोन नंगौना केनेसा होमबा आंबो बिमा बिफा थानानैबो गुबुन जायगायाव थांनानै फैसा आरजिनानै बिमा बिफाखौ फिसिनो गोनां जायो ना होमबा आंहाबोथ' बिमा बिफाजों थानानै सानफ्रामबो मोनजाबाय थानांगौमोन ना अब्ला जोङो आं बेखौनो बुजायगोन आरो सोरबा जोंखौ आनैयाबो फंसे फंनै रायगोन ना सोरबा मामायाबो फंसे फंनै रायगोन बेयाव दुखु जानाङा दे केनेसा बेयाव दुखु जाना नोंबो दुखु जानाबाबो ना नोंसोरखौ सोरबा आनैया रायोब्लाबो सोरबा मामाया रायोब्लाबो मा बिमा बिफा गैया होनना दुखु जानाङा ना बिसोरो मोजांनि थाखायसो रायगोन बेखौ दुखु जानाङा जा गैला जों बेखौ साननाङा नंगौना नङा होनबा आंनो बुजायबाय नोंसोरखौ आंहा बाबा थानानैबो आं गुबुन जायगायावसो थायो बाबा आइमोनजों थानो मोना आं फैसा लाबोनासो आइ बाबाखौ जाहोनो गोनां जायो अब्ला समानानो जाबाय ना थेवब्लाबो होननाय मोनसे बाथ्रा थायो आरो ना बिमा बिफा थायोब्ला मायबा मोनसे थायो जायोना दा गैलाबा जों मा खालामनो ना केनेस नंगौना नङा दा गैलाबा जों जेबो खालामनो हाला थायोब्ला थेवब्लाबो होननाय मोनसे थायोना आइ बाबाया बांसिन अनो दा आइया नोंखौ गुबुन जायगायाव खामानि मावनो थांदो माने नोंखौ अननासो थांदो नंगौना नङा नोंखौ अननानै बा नोंखौ आंहा फिसाखौ फरायहोनांगौ फिसानो फैसा हरनांगौ होननानै नोंनि आइया गुबुन जायगायाव खामानि मावनो थांदो बुजिबाय बाबु नों दुखु जानाङा आं बेखौनो बुंगोन आरो जोबनायाव गासैबो बुजिखाजोब्बाय आं दुखु मोनो आंनि गोसोआ जोबोद दुखुजों दङ बेनिखायनो आं बारा मोजां बुंनो हायाखै बाथ्राखौ जायफोरानोखि बिमा बिफा गैया
नोंसोर बिब्दि सानना लानां आंखौ नायनानै सान बिमा बिफा गैला जों जेबो खालामनो हाला जों दा जों खामानि मावनांगोन जाय दोङो बेजोंनो जों थानानै खामानि मावनांगोन जों अनलायनांगोन बेखौसो साननांगोन ना अब्लाथ' बुजिखाजोब्बाय अब्ला आंनि गासै लोगो फंबाय बा बिनानाव मोना बुजिखाजोब्बाय खोमा मानो होनोब्ला आं बे बाथ्राखौ बुजि मोनो बिमा बिफा गैयिनि गथ'नि बाथ्राखौ आं बुजि मोनो आंनि न'खराव गोबां मानसि दङ बिफा गैयि बैसोरबो जेब्ला आं बुङोबा बिसोरबो दुखु मोनो आंहा आइ आफा थानायबा जों बिदि बुंजानाय नङामोन बिसोर सानो नाथाय बे नङा बे गोरोन्थि जाय बेफोरबायदि सानो बिमा बिफा गैयि गथ'फोरा जाय बेफोरबायदि सानो बे गोरोन्थि जागोन बुजिबाय बे गोरोन्थि जागोन ओमफ्राय आं बेखौनो बुंदों आरो थेवब्लाबो होननाय बाथ्रा थायो बिमा बिफा थायोबा माबा मोनसे जायो थेवब्लाबो बेफोरबायदि साननाङा बेनिखायनो आं दा नोंसोरनो मा होनदों जादु देखायगोन होनना बुंदों मा जादु देखायगोन नोंसोर मेगन मिसिबनांगोन दे नोंसोर मेगन मिसिब आं जादु खिन्थिनो नोंसोरनो दे केन'सा मेगन मिसि बाबु मेगन मिसिब दे जादु खिन्थिगोन दे आं दे केन'सा दे मेगन मिसिबबाय दे आखाइखौ हर सिगाङाव मोननैखौबो हर मोजां बेखौ दे नाय मा बेयो दे नोंबो मिसिब आखाइ सिगाङाव हर आङो दे हमना ला दे नाय मा बेयो मा बे फैसा आं समनि आंखाल आं नोंसोरनो जेबो बायनो सोलाबाखै ना दे नों गस्ला बायना हो दे आं बेनो जा फैसा होदो बेखौनो नों लांनानै गस्ला बायना होदे गस्ला मोनदे गोजां बोथोरनि गस्ला गैया ना बाबु दङ ना थेवब्लाबो मिथाइ जाजोबनानै मिथाइ जाना जेबो जाया दे बाबु दे अब्ला मा होनना बुंबावनो जोंनि बर' हारिनि गेजेराव ओरैबायदि दुखुथिया न'बो गैयि मा होनना बुंनो जोबोद दुखु मोनो बुंबाबो बुंस' हाया मा खालामनो आंबोथ' गिदिर मानसि नङा ना आंबो जेबो माबा गैया आंहाबो जेबो गैया अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द बाबाय हो केन'सा आंनि भिडिअखौ बाबाय